दा आङो बेखौनो बुंगोन, जोंनि सालाकाटि समस्तिनि बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारिखौ जे 17 बोसोराव जे गाव मा बुंदों, मा मावबोदों, बे गावखौनो जेबो आन्दाज गैया, जेबो सिन्थाबो गैया। दा जोङो 4 हाफ बोसोराव जोङो गोबां खामानि मावबाय। नैबे सालाकाटि हिसाबै जोंनाव एमसिएलए गैया, अब्लाबो जोङो बा जोंनि प्रमद बर' सारा जोंनि समस्तिखौ गावनि असे समस्ति, गावनि असे माबा समस्ति बायदि मोननानै बिथाङा गोबां जोंनि नैबे सालाकाटियावबो डेभेलप हरदों, खामानि हरदों। जेरै थिथागुरिनिफ्राय हालादलसिम फैनाय लामा, बियो सिगाङाव गुसेबमोन, बियो गोबां गिदिर आरो मोजां जाबाय। बेनिफ्राय लालथारियाव मोनसे सिसि ब्लक दङ। बेनिफ्राय खान्थालगुरि गामि सालाकाटि बिसिडिसिनि सिङाव बेयावबो सिसि ब्लक दङ। दिनै एगजामपोल हिसाबै नैबे सालाकाटि कारिगाव थारं सेरफां बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय बंखि पाटवान बरलापारा गामि थारं दालां, बेयावबो मोनसे ब्रिज जानो थांगासिनो दं बा दिनै फाउन्डेसन खालायदों, बे मोनसे बिदिन्थि। आरो फिसा फिसा गोबां जोंनाव आसनि हरदों, अनसाय बिथांखि, गियान सोरां, रुप निर्भर, आलारि सोरां, माइनाव सोरां, जोबनो गैयै जोंनाव 4 बोसोराव गोबां हरदों। दा नुदों बिथां देरहासारखौ इउपिपिएलखौ गिनानै बिथाङा फिसा फिसा गामियाव सेन्ट्रेबल बहाबा दामफार मोनसे, बहाबा मोननै, बहाबा मोनथाम गारलागासिनो आद्रा खिद्रा। बेजों रायजोफ्रा बेखौ मोजां मोना आरो बेखौ सुखुवा आरो बेखौ बाराबो सिनायला। दानिया जोंनाव दानि फैबाय थानायाव इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा गोबां हांख्रायदों, मोजां मोनदों, बोजबदों, मिटिं खालायनो लेंहरो, जों थांख'लायनो हाया इउपिपिएल हिसाबै। दा बेनो बे खेबाव सालाकाटि निस्सय बे हागोन, 100% बे हागोन। जोङो 25,000 भटआव देरहागोन, बे खाथां जाबाय, अलरेडि जोंनाव फैखाबाय डाटाया। बेखौ खुनु बिपिएफआ जब्द' खालायनो हाला इउपिपिएलनिफ्राय, बे 100% खाथां। दिनैबो नैबे बालाबारि थारंगुरि गामियाव दा जोङो नैबे गामियाव फैनानै बा मानगोनां लरेन इस्लारि बिथां सारा गावनि एमएलए बा स्टेटनिफ्राय मोनसे आसनिनि गेजेरजों बेहाय मोनसे गिदिर 1 कौटिनि बारा एमाउन्टजों बेखौ फाउन्डेसन खालायगोन। बेयो सेंसन जाबाय, खामानियाबो साननै सानथामनि उनाव बियो आराम्भ स्टार्टिं जासिगोन। आरो बर्थमान बिपिएफ दाथ' नुदों रायजो राजानि फोरमायनाय मथेब्ला आरो गावसिनि बिपिएफ वार्कारनि खिन्थानाय मथेब्ला मोनफ्रोमबो बुथ कमिटि बिपिएफनि बा मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटि बा मोनफ्रोमबो ब्लक कमिटि बाहाय गावसिनि कमिटिखौ फुरायै आबुङै दाफुंनानै लानो हायाखै। दा बेखौ जों मिथिगौ। मथा मथि रायजो राजा बिपिएफखौ हास्थायनाय नंला, थारमाने इउपिपिएल आव फैजोबसिगोन। ओहो हास्थायला, एखेबारे बेखौ हास्थायला, रायजो राजाफ्रा एखेबारे इउपिपिएल जाजोब्बाय। देरहासारा बे समाव माने जेननायनि लामायाव फैसिगोन, एखेबारे जेननायनि लामायाव बिथाङा आन्दायलाबायग्रा जाबाय एसे। जोंथ' मिथिगौ, जोंबो 17 बोसोरनि गेजेराव बिपिएफनि फुल वार्कार नङाब्लाबो जोङो एसे भटार हिसाबै थाबोदोंमोन बिपिएफआवनो। दा जोङो नै जा थांनाय 2020आवसो जोङो सोलायनाय बायदि जादों पार्टिखौ। दा बे हिसाबै जोङो इयुथनि बेलायाव डेभेलपखौ होनोब्लाथ' जोङो थांनाय 17 बोसोराव जेबो गैया इयुथ हिसाबै। जोङो बिपिएफनि समाव नुदों बहाबा बल खेला होदों, बहाबा माबा होदों, बेवहाय गासिबो गामियाव बल खेला होनायबानो हांसो खेला थाफायो, थास खेला थाफायो। बेवहाय नोङो प्लेयारफ्रा गेलेनोसै, गेलेखांनायनि उनाव मोनाबानो जौ लोंसै, पार्टि जानोसै, बुलायनोसै, बहाबा लामा सामा दादागिरि खालायनोसै। बिपिएफनि समाव जों बेखौ नुदों। नाथाय दानियाव जोंनि इउपिपिएल सरकाराव लाइमोनफोरखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा गोबां बोसोन होदों, गियान होदों, साजेस्ट होदों, ओरै जानांगौ ओरै जानांगौ, जौ जुवा गेलेनाङा बिदिनो होननानै जोंखौ बोसोन होदों। बेजों लोगोसे मोनफ्रोमबो लाइमोनफोरनो जों नोङो स्पर्टसखौ डेभेलप खालायनो थाखाय स्पर्टस बा गेलेमु बेफोरखौ मोनफ्रोमबो क्लाबावनो रानै रानै होदों। फुटबलनि हक, भलिबल हक, क्रिकेट हक, बे गासिबखौबो राननानै होनायजों लोगोसे गियानबो होदों आरो गाव गावनि लाइफखौ गेलेनायजोंबो दानो हायो होननानै थुलुंगा होदों। आरो दा जोंनि प्रमद बर' सारनि सरखार सालायनायाव इयुथफोरखौ बांसिन नोजोर होदों। बेजों लोगोसे मोनफ्रोमबो क्लाबाव जोङो जोंनि प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' सारा जोंनाव बड'लेण्ड ग्रिन मिसन होननाय मोनसे स्किम दं, बेखौबो हरदों। 50,000 खरि सोनानै हरदों चेक, बेवहाय बिना बे सिक्किम जाया डाइरेक्ट बिफांबो हरदों। बेजों लोगोसे मोनसे क्लाबाव 400-400 खान बिफां, बेजों लोगोसे बिफां गायखांनायनि उनाव 50,000 हरदों। दा एगजाम्पल हिसाबै जोंनि सालाखाथिनि सिङावबो 3 क्लाबा मोनदों। कुर्साखाथि BCDC नि सिङाव थानाय माइदांस्रि क्लाब बेवहाय 50,000 हरदों। कालिफुख्रि BCDC नि सिङाव थानाय इउनाइटेड क्लाब बावबो 50,000 हरदों। नादांगिरि BCDC नि सिङाव थानाय सरायखला जुब संघ क्लाब बेयावबो हरदों। दा जोंनि प्रमद बर' सारनि बा मानगोनां प्रमद बर' सारनि सरखार सालायनायखौ जोंनि लाइमोनफ्रा जोबोद मोजां मोनदों, बाख्नायदों आरो दले बले बयबो जोंखौ मदद खालायदों।